हेल' लोगोफोर, दिनै आरोबाव मोनसे भिडिअ लाबोबावदों। दिनै आङो गोदान मोनसे माल लाबोबावदों, बेनो जाबाय काटार मेचिन। काटार मेचिन गोदान आं लाबोदों, नोंथांमोना नायनो हागोन माबायदि बे मेचिना। बेवहाय रेन्ज गंनै मोनफादों नै, मोननैबो एखे। ओमफ्राय बेयाव फरायनानै मिथिनो हागोन मा मा लिरनाय दङ, मा मा खालामनांगौ, माबायदि बाहायनांगौ, बेफोरखौ लिरनाय जादों। लोगोसे नैबे सुइचनि सुइचआ गाज्रि जाबाय थायो जानांगौ, बेखायनो बेखौहाय मोननै हरफादों नै, मोननै फ्रि। बे माबानि बियो सुइचनि। अब्ला काटार मेचिनखौ नायदो माबायदिनो। नैबेहाय ब्लेडखौ सोनांगौ। बेयाव लिरनाय दङ नै, मार्बल काटार, मार्बल हाग्रा, मार्बल काटार मेचिन माने मार्बल हाग्रा। टाइल्सबो हाजायो, बिदिनो दंफांफोरबो हाजायो, जिखुनु गुबुन गुबुन जिनिस बेजोंहाय बिदि हाजागोन आरोखि बे मेचिनजों। दा बेवहाय ब्लेडखौथ' मोनफानाय जाया, ब्लेडखौहाय आराखौ आलादासो बायनांगौ। 150 थाखा लादों, बेखौहाय 150 थाखा लादों, बेखौहाय आलादा बायनांगौ, ओमफ्राय बेयाव लागायनांगौ आरोखि। अब्ला माब्रैहाय लागायो ब्लेडखौहाय, बेखौहाय एसे नायनि। अब्ला ब्लेडखौहाय लागायनोसै। ब्लेडखौहाय नैबेबायदि लागायनांगौ आरो ओरै, माने बियो ओरै गिदिङो नालाय, ओरै गिदिङो, बिदि गिदिंगोन बियो, बेखायनो बेखौहाय नैबेथिंजाय होनांगौ, ओरै थांसिगोन। अब्ला नैबे थफाफोरखौ होग्रोदो, थफाफोरखौ होदो, बेनि उनावहाय नैबेखौहाय होदो। अब्ला बिनि मारिनायाथ' उल्थासो नालाय, ओरै खेवनाय बायदिसो जायो, ओरै खेवनाय बायदि होदो। बेनिफ्राय नैबे रेन्जआ गंसे गिदिरखौ सिङाव होदो, गंसे गिदिरखौ सिङावहाय होदो। नै आंहा आखाइ फारसेल'खाय एसे उसुबिदा जादों। बेनिफ्राय नैबे गंसेखौहाय सानि गोलैयावहाय होदो आरोखि, होनानै बिदि टाइट खालामबानो जाबाय। टाइट जाबाय नै, आरो आखाइ फारनैजों बेखौ गोरा टाइट खालामब्लानो जाबाय आरोखि। बिदि बे रोखोमनो बे ब्लेडखौ एबा आराखौहाय टाइट खालामनांगौ। दा मार्बल एबा इथा बा अन्थाइ आरो नङाब्ला टाइल्सफोर जुदि हानांगौब्ला बे ब्लेडआ सलिया, ब्लेडखौहाय गुबुन बायनांगौ आरोखि। टाइल्स हाग्रानि आराया गुबुन, ब्लेडआ गुबुन। बेखौ आङो दंफां हानो एबा थखथा हाखावनो थाखायहाय बायनाय जादों, थखथा बाथाम हानो थाखाय। दा ओंखायनो बे ब्लेडआ बाथाम हानायनि आरोखि। बिदि दानिया नैबे जाबाय खम बारा, नोङो बेसेबां गोथौ आराखौ सोहरगोन बेखौहाय थिग जखा लानानै सुनानैहाय नैबेखौ मारि थेनानै नांगौ बायदियैहाय हाखावनो एबा हास'नो हागोन आरोखि। बिदि आरानि गोथौखौहाय जखा सुनानै। बेनिफ्राय नै बेयो जाहैबाय सुइच, बे सुइचखौ होब्लानो बे आराया गिदिंसिगोन, ओमफ्राय हासिगोन। आरो आं हानायनि, नोंथांमोना नायब्लानो जाबाय।